26 तारिखआव रिजाल्ट होगोन समफोर बिपिएफआ जाहाथे सरकाराव फैफिनो बेनि थाखाय दिनै जों गौतम बुद्ध इसोरनाव आरज खालामफैदों পূজা কৰিছো যাতে বিপিএফ দলে সংখ্যাৰ গৰিষ্ঠ পাই যায় সরকার গঠন কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমি আজি গৌতম বুদ্ধাৰ মনেষ্ট্ৰি ইয়াত আমি পূজা কৰিবলৈ दिनै माब्ला सान हाबगोन माब्ला मोनागोन आं बेखौसो नेगासिनो दङ ओमफ्राय माब्ला सोरांगोन नङा होमबा आं माने जाय जाय पलिटिशियान लिडारफोर नङा होमबा बिथांमोना बेखौ एकदम बैखा ख्लाब ख्लाब ख्लाबल' मोनखासै बयबो माने खोनानो मोनदों उमुक जायगायाव उमुगा देरहाखाथारसिगोन उमुगाव उमुक जायगायाव सोरबाया मोजां रोखोम जेनबाय बेफोरबायदि आरो गावबा गाव दोलोखौ लानानै बेफोरबायदि एग्जिट पल होदलायबाय थादों सोरनिया बेसेबां मा जामारो नायनि गुबुना जाक ताक फेरेंगाया मोननैयावबो जेनथारखानांगौ ओमफ्राय गबिन्दआबो जेनथारखानांगौ ओमफ्राय बिटिआरनि चिफ बारमानि बे बिथां मानगोनां श्रीजुत प्रमद बर' साराबो जेननांगौ बेल'नो आंना गुबुना जाक ताक गुबुना देरहायो देरहाया आं बेखौ देरहाबाबो नांजाया देरहायाबाबो नांजाया जायखिजाया बे साथाम साब्रैसो मानसिया एकदम 100% जेनथारखानांगौ आरोखि जेरैखि जायाब्लाबो अब्लासो आं बिराद गोजोन मोनगोन सान्थि मोनगोन आरोखि आं मोननाय मोनैया बे आलादा बाथ्रा आं माबा मोनसे मोनजानाय मोनजायि ना माबा मोनसे जानाय जायि बे उननि बाथ्रा ओरैनोबाबो जों जाखाया ओरैनोबाबो जाखाया बेफोरबायदि नैबे सोरबायानो फै बा बैनो फै नों जेरै दं बिदिनो थागोन नों गोजौआव दावखोआबो नों फावसायाबो बिदिनो लेलाय लेलायनो थागोन आरोखि थेवबो बहुत गोजोननाय दं बिराद गोजोननाय दं आं दाखालि कयेकजन केन्डिडेटनाव हाबनानै जाखिनि बुजिबाय माने उन्दुना सिखारनानै मेगनाखौ बेखेवना नायबानो देरहानाय देरहायिया बे उननि बाथ्रा मेगनाखौ बेखेवना नायबानो 200 जन 300 जन सिथ्लायाव ग्रोन नुखायो जाहैबाय बेफोरबायदि बुंलायनायखौ जों नुदों केन्डिडेटफोरनिफ्रायनो इन्टारेस्टिं आरोखि बेफोरो माब्ला उपायबो गैया रायजो राजाफ्रा जेबोबो गैया नालाय थाइसे थाइनै एसे एनै मोनगोन साननानै थाङो सिबायफोर सानफा थोलो मावनानै पकेटाव थाइसेबो गैयाब्ला बिसोरबो मालाय ओंखाम गोजालाय बोरैथो जानाय बिथांमोनाबो लुबैखागोन निस्सय आरो थांखागोनबो थांनांगौबो गावबा गावनि खारन नों बिराद मुल्य गोनां भटखौ रायजो राजायासो देरहाहोखायो नालाय फेदेर हरखायो नालाय ओंखायनो बिथांमोनाबो थांखागोन 100 जन 200 जन बेखौ जाय केन्डिडेटफोर बिथांमोना दुखु मोननानै बा माबा मोनसे साननानै जेबो लाब गैया आरो रायजो राजानिफ्राय ओरैबायदि अभिजुग जों दा एसे एनै मोजां गाज्रि खायफाया बिनि गेजेरावबो मोजां थायो मोजां गाज्रि रायलायनो थाङो ओमफ्राय खायफाया न'नि गावबा गाव प्रब्लेम थायो नालाय बेखौ फोरमायनो होननानै थाङो नाथाय बेफोरबायदिखौबो फोरमायनो मोना ओरैबायदि बाथ्रा बुङो बिथांमोननि बुंनायानो थिग नंमारगौ सानो सिबायफोर दिनै फुंनि 7थासो बाजायावनो सिथ्लायाव गानानै थायो गाहैनानै ओमफ्राय बावहाय बुंजा हरबावो मा आंनाव जेबो गैयालै आंनावल' मानो फैबाय थायो नङा होनबा बेफोरबायदि बुंहरजायै जाहैबाय गोबां बाथ्रा बुंदों रायजो राजाफ्रा आरो बुंखागोनबो खारन रायजोआनो राजा नालाय रायजोआनो भट होनानै होयोबो नालाय रायजोआनो फेजेननो हायो रायजोआनो देरहाहोनोबो हायो बेफोरबायदि रायजोआनो राजा दिनैनि दिनावहाय थ' थांनाय बेबारनि इलेक्शना एसे बेलेग रोखोम जादों माबायदि
नोंहा फैसा दंजायोब्ला गेले आरो फैसा गैजायाब्ला दा गेले बे सिस्टेमजोंसो रायजो राजानो दिनैहाय खामानि मावनायखौबो दिनै मोजां रोखोमै खोन्थाया 10-15 मिनिट लेक्सार होबाय आरो गुबुन मोनसेयाव गाहैबाय बावहायबो बेखौनो नाथायबा बियो गासिबो फोलानाय गोजासो आं सानो रायजो राजाफ्रा सादा सिदा जा बुङो बेखौनो हयबो सानो मावगोनबो दां थांनाय बाराव बेफोरबायदिनो होदोंमोनबो रायजो राजाफ्रा नायदोंमोनबो बिथांमोनखौनो मोजाङै खामानि मावगोनदां साननानै नाथायबा रायजो राजाफ्रा बे बाराव सोलायहोफिनगोन नामा बेखौ सानदों आरोखि आं थ' जिखियानो जादोला साथामसो मानसिया मोजां रोखोमाव जेननांगौ बिसोरो खम भट जा बुरजा भट जा जेसेबांखि भट लाया मानो जिखायानो लाया मानो जेनथारनांगौ नाम्बार 1 रनजित बसुमतारिया 100% जाखानानै दं दा जेननाया जेनबाथाय एकदम खुसियानो लाजानाय नङा माने मोनसे मुक्त जानायफोरबायदि भेजाल मुक्त गाराय दाखोना थाल्ला गानायफोरबायदि मोनगोन आरोखि नैथियाव गबिन्द बेबो गाराय फिसाया थाल्ला गानायफोरबायदि रेजें मोनलायगोन प्रमदा जेननांगौब्लाथ' हाबा माने माबा मोनसे गाराया दाखोन थायोना स्रां गानायफोरबायदि मोनगोन आरोखि आं बिसोर साथामखौ एकदम जेनजानो लुबैथारदों गुबुना जाक ताक देरहाब्लाबो बिसोरनि देरहायाब्लाबो बिसोरनि आंहा बुंनांगौ जेबो गैया बिसोरखौ एकदम बे आरो बाथ्राया थ' कास्टम आरो प्रहलादनि माखासे खुलुमलायनाय ना माबेयाव थांना बोर बिहैदोंथाय बिथांमोनाबो मारिदों हादों बिसोरबो देखायनो हादों एसे देखायनो माने खोन्थानो रायजो राजाखौ बिराद माने बुंनाय आरोखि ना दा इसोरनावसो बोर बिहैलायबावबाय माबायदि जायो नायना लानिसै नङा होमबा गाज्रि मोननाङा दे रायजोफोर आंनि माखासे बाथ्रा बुंनायखौ 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सन जोब्बाय 26 तारिखआव रिजाल्ट होगोन समफोर बिपिएफआ जाहाथे सरकाराव फैफिनो बेनि थाखाय दिनै जों गौतम बुद्ध इसोरनाव आर'ज खालामफैदों नोंथांमोना नुगोन जे आदा प्रहलादजों आंजों आरो सन्जिब जों इसोरनाव आर'ज खालामफैदों আজি আমি 2025 চনৰ বিটিসি নিৰ্বাচনৰ উপলক্ষে আজি আমি পূজা কৰিছোঁ যাতে বিপিএফ দলে সংখ্যা গৰিষ্ঠ পাই যায় চৰকাৰ গঠন কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমি আজি গৌতম বুদ্ধাৰ মনেষ্ট্ৰি ইয়াত আমি পূজা কৰিবলৈ আহিছোঁ ধন্যবাদ